गेटआनो बायबाय नै लोगोफोर नै अखान्तिनि प्रग्रामा जामारबायसो लोगोफोर बोरै जाखो व्हाट ए मेमोरि समायखिरा लानाया लोगोफोर बोरै जाखो सेस सिगाङाव गायथिनायनिया जामारबायसो नै नासयमारबायसो दिनैनि प्रग्रामा बोरै जाखो लोगोफोर हैद एसे सानै हनै बानायनांगौरा आइडिय'लजिफ्रानो गैथारा माथो सेस बोरै जाखो दुर्भाग्यजनक भगबाना दिनैहाय फुङावनो सैथोखौ देखायनानै होबाय बे गेटखौ फुङावनो बार'खाया सेफायनानै होबाय आरोना जायनि थाखाय ससियेल मिडियायाव गोबां दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ नुनो मोनदों बेनिखायनो बुंदों हिंसाजों खामानिखौ दा माव हिंसा खामानि मावनानै गोजोननाय लानाया दान्दिसेनिल' नोंथाङा जुदि मोजां खामानि मावोब्ला मोजां खामानि मावनानै गोजोननाय लायोब्ला बे अराय समनि थाखाय जुदि नोंथाङा हिंसा खामानि मावनानै आवगायलांबाय थायोब्ला नोंथांखौ रावबो जेबो खालामनांगौनि गोनांथि गैया नोंथाङा हारसिंनो सानसे बेसेबां गोथौ हाखराव गाब्र'नो